गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों DME नन टेक्निकेल आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो फैथावना साइन्सनि माखासे सोंलुफोर। बे कुइसनफोरा जाहैबाय सिगांनि DME नि नन टेक्निकेलाव फैखांनाय माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। कुइसन नाम्बार 1 आव दङ In which body part can one find the synovial fluid? देहानि बबे बाहागोआव synovial fluidखौ मोननो हायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि जइन्ट्स। जइन्ट्सआव मोननाय जायो। देहानि जइन्ट्सआव synovial fluidखौ मोननो हायो। कुइसन नाम्बार 2 आव दङ बुम्बो इज क्लासिफाइड as औवाखौ मा थाखोआव राननाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ग्रास एबा गांसोबारियाव राननाय जायो। कुइसन नाम्बार 3 आव दङ दा SI इउनिट अफ वर्क इज खामानिनि SI सानगुदिया मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि जुल। खामानिनि SI सानगुदिया जाहैबाय जुल। कुइसन नाम्बार 4 आव दङ ABO ब्लाड अफ हिउमेन वाज डिस्कभार्ड बाय मानसिनि ABO ब्लाड ग्रुपखौ सोर दिहुनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि कार्ल लेन्स्टेनियर। कार्ल लेन्स्टेनियरानो मानसिनि ABO ब्लाड ग्रुपखौ दिहुनदोंमोन। कुइसन नाम्बार 5 आव दङ Which one of the following is an example of vitamin? गाहायनि बबेया भिटामिननि बिदिन्थि? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि एसरकबिक एसिड। एसरकबिक एसिडआनो जाहैबाय भिटामिननि बिदिन्थि। कुइसन नाम्बार 6 आव दङ भिटामिन डि इज अलसो नन as भिटामिन डि खौ मिथिनाय जायो। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए केल्सिफेरल। भिटामिन डि खौ केल्सिफेरल होननानै मिथिनाय जायो। कुइसन नाम्बार 7 आव दङ Which of the following alcohol is known as wood spirit? गाहायाव होनाय बबे जौखौ दंफांनि स्पिरिट होननानै मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए मेथुएल एल्कहल। मेथुएल एल्कहलखौनो दंफांनि स्पिरिट होननानै मिथिनाय जायो। कुइसन नाम्बार 8 आव दङ Which disease is caused due to deficiency of iodine? आयडिननि आंखालाव बबे बेरामा जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि गयटर। गयटरानो जाहैबाय आयडिननि आंखालाव जानाय बेराम। कुइसन नाम्बार 9 आव दङ The density of milk can be measured by गाइखेरनि रोजाथिखौ माजों सुनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि थार्मोमिटार। गाइखेरनि रोजाथिखौ थार्मोमिटारनि गेजेरजों सुनाय जायो। कुइसन नाम्बार 10 आव दङ The rarest group of blood is बयनिख्रुइ खम बिबांनि थैया जाबाय। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि AB नेगेटिभ। AB नेगेटिभआनो जाहैबाय बयनिख्रुइबो खम बिबांनि थै। कुइसन नाम्बार 11 आव दङ Which of the following is known as vitamin B1? गाहायाव होनाय बबेखौ भिटामिन B1 होननानै मिथियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि थियामिन। थियामिनखौनो भिटामिन B1 होननानै मिथिनाय जायो। कुइसन नाम्बार 12 आव दङ नाइट ब्लाइन्डनेस रिजल्ट्स फ्रम द डिफिशिएन्सि अफ मानि आंखालाव मोनायाव नुयैया जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि भिटामिन ए एबा भिटामिन ए खौनो मा होननानै बुंनाय जायो?
रेटिनल होननानैबो बुंनाय जायो। कुइसन नम्बर 13 आव दङ which among the following is an example of chemical change? गाहायनि बबेया रासायनारि सोलायनायनि बिदिन्थि? बेनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी रेस्टिं अफ आयरन इउटेनसिल। रास्टिं अफ आयरन इउटेनसिलानो जाहैबाय रासायनारि सोलायनायनि बिदिन्थि। कुइसन नम्बर 14 आव दङ हेपाटाइटिस इज ए डिजीज अफ द। हेपाटाइटिसआ जायो माने हेपाटाइटिसआ मायाव जायो बेखौ सोंदों। दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए लिभार। हेपाटाइटिसआ लिभाराव जायो। कुइसन नम्बर 15 आव दङ भिटामिन B1 डेफिशिएंसी लेड्स टू। भिटामिन B1 नि आंखालाव मा बेराम जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी बेरि-बेरि। भिटामिन B1 नि आंखालाव बेरि-बेरि बेराम जायो। कुइसन नम्बर 16 आव दङ निउटन इज ए इउनिट अफ। निउटना मानि सानगुदि? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी फोर्स। निउटना फोर्स एबा बोलोनि सानगुदि। कुइसन नम्बर 17 आव दङ व्हाट इज भल्टमिटार? भल्टमिटार एबा भल्टेजआ मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इट इज एन इंस्ट्रूमेंट अफ मेजरिंग पोटेंशियल डिफरेंस एक्रॉस एन इलेक्ट्रिक सर्किट। कुइसन नम्बर 18 आव दङ डेसिबल इज ए यूनिट अफ। डेसिबलनि सानगुदिया मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सी लाउडनेस अफ साउंड। लाउडनेस अफ साउंडआनो जाहैबाय डेसिबलनि सानगुदि। कुइसन नम्बर 19 आव दङ कलेरा इज कज बाय। कलेराया मानि थाखाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए बेक्टेरिया। बेक्टेरियानि थाखायनो कलेराया जायो। कुइसन नम्बर 20 आव दङ व्हाट इज द केमिकल सिम्बल अफ गोल्ड? सनानि रासायनारि दिन्थिसिना मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी AU। AU आनो जाहैबाय सनानि दिन्थिसिन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय, लोगोफोरनो शेयार खालाम आरो जुदि सोरबा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे चेनेलनि गेजेरजों मेथ्स, रिजनिं, जेनेरेल साइन्स, जेनेरेल नलेजनि कुइसनफोरखौ मोनबाय थागोन। गोजोनथोंसै। थेंक इउ।